एसे आगोलसो दिनै जितु डिलिमिटेशननि जितु ड्राफ्ट बे ड्राफ्ट ओंखारनायखौ जोङो नुनो मोनबाय बयबो दा बावहाय बयबो अदालगुरि समस्ति जानांगौ होननानै बयबो दाबि दावा खालामबाय थादोंमोन आरो केबिनेटआ मोनसे डिसिसन लाना हरदोंमोन भैरबकुन्द होननानै अदालगुरिनि सिङावनो भैरबकुन्द जे नाम दङ बे नामजों केबिनेटआ डिसिसन हरनायखौ जों नुनो मोनदों बयबो बे समाव गोजोननाय लादोंमोन जे अदालगुरि नङाबाबो भैरबकुन्द जाबाय होननानै खिन्थु दिनैनि गोदान ओंखारनायाव जोङो दा नुनो मोनदों जे अदालगुरि आरो दरं बे मोननै नामजों लकसभा समस्तिनि नामखौ जोङो ड्राफ्टआव जोङो नुनो मोनदों जोङो मोजांखौनो जोङो बुंनांगोन मानो होननानै बुङोबा जोंनि बर' रायजो राजा बा बै ओनसोलनि रायजो राजाफोरनि जिथु सेन्टिमेन्ट जे अदालगुरिनि नामाव समस्ति मोनसे जानांगौ होननानै दा बेवहाय अदालगुरि आरो दरं थानायखाय जोङो दा मोजां मोनदों जुदिबा जोङो अदालगुरिथार होननानै जोङो बिदोंमोन नाथाय अदालगुरि समस्तिया आथिखालाव अदालगुरि आरो दरंनि माखासे समस्तिफोरखौ लानानै जिहेतु जागोन बा गुबुन जिल्लानि समस्ति दंबावो बेनिखायनो हयथ' बेखौ डिलिमिटेशन जितु कमिसन बेयो साननानै हयथ' बेबायदि मोननै नाम दोनदों जे बिटिसिनि थाखाय अदालगुरि आरो बिटिसिनि बायजोनि समस्ति जिहेतु दङ बेनिखायनो दरं बेबायदि नामजों हयथ' खाबजागोन होननानै बिथांमोना बे दानि जितु ड्राफ्ट बे ड्राफ्टआव हयथ' बेबायदिनो बिथांमोना खालामना होदों जियानो जाया मानो जोंनि रायजो राजाफोरनि लुबैनाय अदालगुरि समस्तिनि मानसिफोरनि लुबैनाय जे अदालगुरि नाम थानांगौ होननानै बे नामा गमामायैनो फैबाय आरो गबर्धना मानास जानांगौ होननानै दाबि दावा खालामदोंमोन जोङो ड्राफ्टआवबो नुनो मोनदों जे गबर्धनायाबो सोलायनानै मानास जाबाय दा बेनिखायनो आंनिफ्राय आङो इलेक्सन कमिसनखौ साबायखर बावदों जे बिथांमोना रायजो राजानि लुबैनाय बायदि जे मोननै समस्तिनि जिहेतु नाम सोलायनाय बेखौ मावफुंना होनायनि थाखाय रायजो राजाफोरा जिहेतु बिटिआरनि सिङावनो बा बिटिसिनि नंगौ जों बयबो लुबैदोंमोन जे बिटिसिनि सिङावनो मोननै समस्ति जानांगौ नाथाय जोंनि सुबुं सानखो आरो जिथु भटार्स बेखौ नायनानै बेवहाय बिजिरलायनाय फैदों आरो बे हिसाबै दिनै जोंहा बै माने अदालगुरि जानो नांगौ जिथु समस्ति बे समस्तिखौ गुबुननि समस्तिनिखौ लाफानानै दानांगौ जानायाव हयथ' दिनै जोंहा बेबायदि जादों खिन्थु जोङो मिजिंथिनो हायो 2022 मायथाइनि उनाव जे माने रिडिलिमिटेशन जागोन जे जायगायाव जोंनि दा बिटिआर सुक्ति बायदियै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गोबां ओनसोला बेयाव हाबगोन अब्ला जोंहा मोनसे खाबु दंबावो 2022नि उनाव जे रिडिलिमिटेशन जागोन अब्ला बेवहाय रोखायैनो माने जोंहा मोननै जों समस्तिखौ जों मोनथारनो हागोन जोंहा मोनसे फोथायनाय दं आरो बेबायदिनो जों आसा खालामो 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा बिएनि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय बिए थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय बिए अनार्सनिबो खाबु दं गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन